गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं। बावैसो सिगाङाव उदालगुरियाव नंखाय इनकाउन्टार जानाय डिम्बेश्वर मोसाहारिनि मैया गोथार सारादुआ जानानै थाङो आरो बेवहाय एजेपिनि जयेन्ट सेक्रेटारि कासम बसुमतारी बिथाङाबो नुजाथिफैनानै दुखुथिया नखरखौ खौरां लाफैयो। डिम्बेश्वर मोसाहारिनि सारादुआव नुजाथिफैनानै कासम बसुमतारी बिथाङा बुङो, बर' हारिया गोबां अलखदाव दङ एबा खैफोदाव दङ। जोंनि सानफ्रोमबो जिउ खुंनायाव जोंनि हारिया गोब्राब जानानै फैबाय। मा समाव बर' बिमानि मेगनाव मोदै गगोन, मा समाव बर' बिमानि गोरबोआ गावस्रागोन, जों बेखौ माब्लाबाबो बुंस'नो हाला। जोंनि जिउआ मालायनि आखायावसो दंसै। जुदि आसि फिदिङोब्लानो जोंनि जिउखौ बिथांमोना फोजोबनो हायो आरो जायफोरा दाय मावबाय बिसोर दायनिगिरिफ्रा साजाखौनो मोना। भारतआव आयेन दङ, नाथाय बे आयेना अकल माहाजोन आरो फैसा गोनां सुबुंफोरनि थाखायल'। भारतनि आयेना पावारफुल एमएलए, मन्त्रि, मिनिस्टार आरो माहाजोन थाखोनि सुबुंफोरनि थाखायल'। दुखुथिया नखरनि थाखाय एबा हाजिरा मावनानै जाग्राफोरनि थाखाय बे आयेना नङा। जों जास्टिस बिदोंमोन। बर' माहारिनि गेजेराव सम सम क'क्राझार, चिरां आरो उदालगुरियाव बा आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव माखासे सिकिउरिटि फर्सनि थाखाय बिथांमोननि थ्रुयै नंखाय इनकाउन्टार जाबाय थानायफोरनो जास्टिस होनांगौ होननानै, नाथाय जों जास्टिस मोनाखै। जास्टिस मोनैनि जाहोनानो जाबाय जों गोरिब, दुखुथिया आरो आयेनखौ बायनानैसो लानो नांगौ। बेनिखायनो जों जास्टिस मोननो हायाखै होननानै कासम बसुमतारी बिथाङा बुङो। भारतनि बिफा महात्मा गान्धीआ बुंदोंमोन, भारतनि साफ्रोमबो माहाजोन गोरिब गासैखौबो समान नोजोरजों नायनाय जागोन होननानै। नाथाय जाय भारतखौ खुंगासिनो दं आरो आसामखौ खुंगासिनो दं, बिथांमोना माहाजोनफोरखौ आलादा नोजोरजों आरो जोंबादि गोरिब गुन्द्राखौ आलादा नोजोरजों नायो। बेनिखायनो भारतनि आयेनखौ बायनो गोनांसो जाबाय। बेनिखायनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। अराय सम जों दुखुथिया नखरजों बयबो गसंफानांगोन होननानै कासम बसुमतारी बिथाङा बुङो। हादराव फैगौ 5 अक्ट'बरनिफ्राय खुंफुंजानो गोनां 2023 आइसिसि क्रिकेट वर्ल्ड कापनि बादायलायनाय गेलेमुनि थाखाय गुवाहाटीनि बरसापारा स्टेडियामआ सायख'जाबाय। मख'नो गोनांदि हादरनि गं 12 नोगोरमाफोराव टुर्नामेन्टनि गासै मोन 46 बादायलायनाय गेलेमुफोरखौ खुंफुंनाय जागोन। बेनि गेजेरावनो गुवाहाटीनि बरसापारा स्टेडियामआ वर्ल्ड कापनि थाखाय सायख'जादों। आहमेदाबाद, बेंगालुरु, चेन्नाइ, दिल्ली, धर्मशाला, हायद्राबाद, कलकाता, लखनऊ, इन्दर, राजक'ट आरो मुम्बाइ बायदि नोगोरफोराव बे बादायलायनाय गेलेमुखौ खुंफुंनाय जागोन होननानै मिथिनो मोन्दों। गुवाहाटी मिउनिसिपाल कर्प'रेसन एबा जिएमसिनि चिफ इन्जिनियारखौ घुस बिनाय आरो लानायनि दायाव हमदों। मैया एबा 22 मार्चखालि गुवाहाटी मिउनिसिपाल कर्प'रेसन एबा जिएमसिनि चिफ इन्जिनियार इन्द्रजित बराखौ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि मावफारियाफोरनि मोनसे हानजाया घुस लानाय मोगा-मोगियाव हमनो हादों होननानै आसाम भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि एडिजिपि सुरेन्द्र कुमारआ मोनसे टुइटनि गेजेरजों फोरमायनानै होदों। आसामनि नलबारियाव मैया सानजौफु समाव गंसे दावबायारि बासआव गिख्रंथाव अर खामदों होननानै खौरां मोननाय जादों। बे बासखौ गुवाहाटीनिफ्राय बरपेटा फारसे फैगासिनो दंमोन होननानै मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दावबायारिफोरखौ गारिनिफ्राय ओंखारहोनो बासखौ लाखिनाय समाव बे अर खामनाय जाथाया जादों, जायनि जाहोनाव बासआ खामनानै सेवहांगार जादोंमोन। बे अर खामनायाव दावबायारि आरो बास सालायगिरिनि जखम जायाखै होननानै मिथिनो मोन्दों। बर' बिजों राव हारिमु फोथांनानै लाखिनायाव गामिनि बिमा-बिफाखौल' बुंब्ला जानाय नङा। बेवहाय ओनसोलनि गिदिर गोलाव सुबुंफोराबो गाव गावनि गथ' गथायफोरखौ बर' बिजोङाव फरायहोनानै राव हारिमु फोथांनानै लाखिनांगौ। बे बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्मआ। धेमाजि जिल्लानि जथाइथारि कछारी गुदि फरायसालियाव मैया जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव गंब्रै गामि जेरै टारी कछारी, सान्थिपुर, बेराजलदुबिनि रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथि मेल लानाय जायो। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्म, जनाय दख'रा फरायसा आफादनि आफादगिरि मन्राम मोसाहारि, दुलाराय बर' आइजो अनसाइ आफादनि फोसावदिं नेहाथारि आरो
धेमाजि जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि फुलेस्वरि दैमारि, जनाय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि नेहाथारि बोसोनगिरि बिथांमोना बाहागो लायो। हाबाफारियाव बड'सा ब्रह्म बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव सोलोंथाइ जौगानाय, राव हारिमु जौगानायनि सायाव गोनां बाथ्राखौ लानानै बिबुंथि लाखियो आरो जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि रनजित दैमारि बिथाङा बिमा बिफाया गाव गावनि गथ'फोरखौ गावनि बर' रावजों सोलोंथाइ होथारनांगौ होननानै बिबुंथि लाखियो। क'क्राझार सहरनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव आसुनि बिबानगिरि आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमाफोरनि गेजेराव मोनसे जर'खा सावरायलायनाय जायो। बे जर'खा मेलाव बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरनि साख्रि बाख्रिनि थिसनथाइ, सोलोंथाइनि जेंना, बर' असमिया रावनि बाहायनाय बायदि गोनां आयदाफोरनि सायाव गुवारै सावरायलायो। सावरायलायनायाव बाहागो लादोंमोन बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी आरो माखासे मावफुं सोद्रोमाफोर। फारसेथिं आसुनिफ्राय आफादगिरि उत्पल शर्मा, गाहाय नेहाथारि शंकर ज्योति बर'आ, गाहाय बोसोनगिरि डक्टर समुजल भट्टाचार्य बिथांमोना बे जर'खा सावरायलायनायाव बाहागो लायो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।